मा जाखो? मानो गाबदों? आं थानो बाबाय बेयाव मा आं बुहुमावनो थानो बाबाय। आंनो एसेल' सम हो। बेनि उनावबो नों थानो सुखुवाबा आंनो दोनहैगोन नोंखौ। नों खुसि दङ ना आं? बिदिबा मानिथो सोमोन्दो? आंखौ थांनो होदो सोमखोर, प्लिज। बरसा? औ। माब्लाबा नोंनि बसखौ जोंनाव लिंहरनो हागोन ना? मानो? जेबो नङा, ओरैनोसो लिंहरनो थिनदोंमोन आङो। सुजुमोन नामा? बिनि फुरा नामा मामोनलाय? सुजु नार्जारिथ' नङा? औ। आब'आ सुजुखौ मिथिबा मा जागोन दे? हे सोर? आं मालाबा लिंहरगोन। दे। जाद' आदारा मा बे? थाब जाद', नङाबा माबोरै देरगोन नों? जो आगै? अमा फिदों नामाहाय आगै? औहाय, अमा फिदोंमोन आङो। आयु मालाय, दाउआबो जि फिसोदों माथो। औहाय आब'। गासिबो नोंनि गोजा नामा? औ, आंनिनो गोजामोन। दे, मोजाङानो जाबाय। अमायाबो मालाय दानिफ्रायनो जि लुथुम-थुमखा माथो। दाख्लैसो लाबोदोंमोन अमाखौबो। दाथ' लकडाउनबो सोलिगासिनो नालाय, बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौनो एसे फिसिबाय आरोना आब'। मोजाङानो जाबाय दे। समायथारदोंहाय ना, उन्दै गोरलैजों। नंगौबोथ' आरोहाय। दे, नोंहाबो बावैनो मोनसिगोन आरो फिसौला नङाबा फिसौजो। आबा सना, नुबायना मालाय फिसौला मोनबायानो। नोंहाबजोनाव सोंदो। खोनादोंना आइया मा बुंदों? र' दाहायसो मोनगोन एन्सारखौ। आयु, आंबो ओंखाम-ओंख्रि संनो रोंहांबाय माथो। सरि। नाथाय आंखौथ' माद्लियासो फोरोंदोंना। आंथ' संनोनो रोङामोन। माखौ नायबाय थादों? नोंखौ नायदों आरोलै सना। बाजाराव थु। आइया मैगं लायनो थिनहरदों। बिदिबा नोंजों आंजों आरो हाथायाव
खम इन्टारेस्टिं जागोन ना? माम्बे ओंखारदो नङाबा आं हारसिंसो थांसै। ना आं हारसिं हगारा नोंखौ। गोसोसो। आंनि गोरबोसो। थेंक इउ। मानि? आंखौ संनो फोरोंनायनि थाखाय। नंगौना? औ। नानियालाय थांफाया नामा? थाङानो, आं लिंदोंमोन। ओंखाम ओंख्रियाबो मोनखाजोब्बाय, नङाबा दा संबा बेसे गोबाव जागोन। आरो दायो माला फैनो माला संनो जागोन ना? औ। आं आइजों नानिजोंनोबो खुरनानै दोनहैखाबाय। दे। आइया, नोंनाव फैसा खुस्रा दंना गैयामोनथाय? दा मन्दिराव होनांगोन ना? आंनाव दं खोमा। थांसै बिदिबा, दा गोबाव जागोन। र'। मा जाखो? नों माबा बावदों। मा बावदों? सिन्दुर थुनो बावदों। आइया। आं थुनि र'। आयै, जों थांथ'नोसै आयै। ओंखामा आङो खुरना दोनफैखाबायमोन। बर'सा, थौलाय, बै आफानि खाथियाव थांनि। बेवहायलाय मानो थांबावनो एमि? थुना। थुदो। खुलुमबाय। आफा। नोंसोर दासो गोदान जुलि जागोदान नङा होमबा? औ आफा, नाथाय माबोरै मिन्थिखो? नायनायावनो सिनायखायो। आयौ, मादि खाफाल आंनि। सिगाङाव शपिं खालामोमोन, आखाइयाव शपिं बेग थायोमोन, नाथाय दा आखाइयाव मैगंनि मनासो जाबाय। माबे थुद'? आं मोनसे जिनिस बावबोबाय। नों दसेल' थाथ' दे, आं लाइनाव फैनि। दे, थाब फै। आं बांद्राय गोबाव नेनो बायो। हेलौ। माथो आखाइयाव मैगं थाइगंनि मना, खाफालाव गोजा सिन्दुर। फाग्लिलाय, माला हाबा जाखो नोंलाय? नों? औ, आं। गोसोआवथ' दङ दा। आयु, दाख्लैसो माथो सिख्लाथारमोन नोङो। माला? माबोरै? सोरजों हाबा जाब्रबलायखो? Oh my God. माखौ एसेबां मिनिनो ओंखारदों? आले बेबी, रागखौ जोंबाय नामा? आंथ' बेखौसो साननानै सिन्था जादों। नोंखौलाय सोरबायदि हौवाया हाबा खालामखो? दाख्लैलाय माबोरै मोना गारि पान्चार खालामजानानै? मोसा मोनदों दा? आरो आंनि फिसायखौ नोंहा टेनसन लानांगौ गैया, मानोना आंखौ सहायनोबो पावार नांगौ। आरो साननानै नाय, आंनि हौवाया मायदि जागोन। दा ग्रेट मेन, जाय आंखौ हाबा खालामनो हादों आरो फैदों आंखौ लेक्चार मारिनो।
थंआलिलि हे आवाजआ डाउन जानला मानला आंखौ थंआलि होननो फैदों आंजों पांगा लानायनि सिगां आंनि बेकग्राउन्डखौ सिनायना लाग्रो आंदि मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखौथ' नों साननोबो हाया आंथ' जि गिबाय नोंखौ आं बुङाल' खालामनानैबो देखायो नाउ गेट लस्ट आं जुरिसो